दिनैनि आसाम विधानसभा बाय इलेक्शननि फिथाइ फारिलाइ लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। थांनाय 30 अक्ट'बर खालाराव जानाय आसाम विधानसभा उफ्रा बिसायख'थिनि दिनै फिथाइ साननाय हाबाफारि आसामनि 192 समस्तिनि गेजेराव गंबा समस्तियाव बेनि बिसायख'थिया जादोंमोन आरो दिनैनि फिथाइ साननाय बायदि मोनबा समस्तिनि गेजेराव बबे समस्तियाव सोर देरहानो हाखो फैदो नायदिनि। बेफोर मोनबा समस्तिफोरा फारियै तामुलपुर समस्ति, गसाइगाव समस्ति, थावरा समस्ति, भबानिपुर समस्ति आरो मरियनि समस्ति। गसाइगाव समस्तिनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि जिरन बर' बिथाङा 28,250नि बांसिन भटआव देरहानो हायो। भबानिपुर समस्तिनिफ्राय बिजेपिनि बिजाथि फणिधर तालुकदार बिथाङा 25,647 बांसिन भटआव देरहानो हायो। मरियनि समस्तिनिफ्राय बिजेपिनि बिजाथि रुपज्योति कर्मी बिथाङा 40,104 भट मोननानै देरहानो हायो। थावरा समस्तिनिफ्राय बिजेपिनि बिजाथि सुशान्त बरग'हाइ बिथाङा 30,567 भट बांसिन मोननानै देरहानो हायो। आरो बेबायदिनो तामुलपुर समस्तिनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारि बिथाङा बांसिन भट मोननानै देरहानो हादों।